खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ डियार ब्रह्म इउटुब चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ आसाम सरकारा एप्रिल 2023 मायथाइसिमाव 35,000 सोरखारि मासिफोरखौ आबुं खालामनो थाखाय गेदेर थिसननाय हाबाफारि फोसावदों। आसाम सरकारा एप्रिल 2023 मायथाइसिमाव 35,000 सोरखारि लांदां मासिफोरखौ आबुं खालामनायनि थांखिजों मोनसे गिदिर थिसनथाइ हाबाफारिनि बिथांखि बेखेवदों। चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया मैया 9 जुलाइखालि गासै बिखान्थियाव रैखाथिनि थाखाय रादाय होनायनि सायाव गोसो होनानै बे हाबाफारिखौ फोसावो। थिसननायनि नाजानाया आयेन जारि खालामनाय, सोलोंथाइ आरो खुंथायारि सिबिथायजों लोगोसे गुबुन गुबुन सेक्टरफोराव गोसारना दं। आसाम पुलिसनि थाखाय 3 अक्ट'बरनिफ्राय फिजिकेल टेस्ट जागायगोन आरो 6,400 नि बांसिन मासिफोरखौ आबुं खालामनाय जागोन होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। आरो ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि मासिफोरनि थाखाय आसाम थोंजोङै थिसनथाइ आनजाद आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट (एडीआरइ) मोनथाम थाखोनि एग्जामिनेशन खुंगोन। सेथियाव प्रिलिमिनारिज एग्जाम, नैथियाव माइन्स एग्जाम आरो थामथियाव भिभा भइस एबा अरेल टेस्ट। रिपर्टनि बायदियैब्ला ग्रेड 3 नि थाखाय प्रिलिमिनारिज एग्जाम जाय 7,500 नि बांसिन मासि दं। बेयो 15, 22 आरो 29 सेप्तेम्बराव खुंजागोन। ग्रेड 4 नि थाखाय 4,500 पस्टनि जागायजेननाय आनजाद प्रिलिमिनारिज एग्जामआ 20 आरो 27 अक्ट'बराव जागोन होनना खौराङाव मोन्नाय जादों। बेजों लोगोसे गुदि आरो गेजेर फरायसालिफोरनि थाखाय 13,000 नि बांसिन फोरोंगिरिफोर थिसननायनि सानथांखिजों सोलोंथाइ सेक्टराव मख'जाथाव जौगानाय नुनो मोनगोन। सोरखारा थाबैनो बे थिसननायनि थाखाय गुवारै फोरमायथि होगोन होनना मिजिंथिनाय जादों। नेक्स्ट आपडेटआव दङ बिटिआरनि मानगोनां लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा श्री गबिन्द चन्द्र बसुमतारिया मैया खैराबारि जौगाखां खोन्दोनि गोदान खोन्दो जौगाखां नमाखौ मावख'आरि महरै बेखेवना होयो। खुंथायारि रोंगौथिनि बांहोनायनि फारसे मोनसे मख'जाथाव आगानाव मानगोनां लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा श्री गबिन्द बसुमतारिया मैया खैराबारि जौगाखां खोन्दोनि गोदान खोन्दो जौगाखां नमाखौ मावख'आरि महरै बेखेवना होयो। बेखेवनाय हाबाफारियाव मानगोनां मावफुं सोद्रोमा श्री दावबैसा बर' आरो मानगोनां काउन्सिल एसेम्ब्लिनि सोद्रोमा श्री भबेन बर'आ नुजाथिदोंमोन। नेक्स्ट आपडेटआव दङ बिटिआर सरकारनि समबाय बिफाना गुदि आबाद क्रेडिट ससाइटिखौ जौगाहोनो सांग्रांथि मेल खुंदों। बड'लेण्ड टेरिटरियेल ओनसोलनि गुदि आबाद क्रेडिट ससाइटि (PACS) खौ जौगाहोनो मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा श्री प्रमद बर'नि नोजोरजों लोब्बा लाखिनानै बिटिआर सरकारनि समबाय बिफाना मैया बाक्सानि इन्टिग्रेटेड टेक्सटाइल पार्कआव मोनसे जाफुंसार सांग्रांथि आरो जथायनाय मेल खुंफुङो। बे जथुमनि थांखिया दिथागिरि आफाद (BOD) खौ मोनसे समबाय आफाद गायसननो आरो पुलेट दिहुनथाय खाबुफोरखौ नागिरनो थुलुंगा होनाय। 24 पेक्सनि थान्दैफोरा बे मेलाव बाहागो लादोंमोन, जेराव गोबां मिरुजों मदद होजानाय बिथांखिफोर आरो हाबाफारिफोरखौ नायफामनाय जादोंमोन। सावरायजानाय गाहाय आयदाफोरा जाबाय PACS नि कम्पिउटार खालामनाय, कमन सार्भिस सेन्टार (CSC) नि थाथाय, हासार लाइसेन्सफोर, मुलुगनि बयनिख्रुइबो देरसिन माइरं दोनथुमनाय हाबाफारिनि सिङाव माइरं दोनथुमनाय लुनायनि थाखाय हानि सिनायथि। बेजों लोगोसे BOD-फोरखौ मडेल पेक्स जौगाहोनो आरो मुक्ता आबादखौ जौगाहोनो बिथोन होनाय जादोंमोन। भाइब्रेन्ट बिटिआर मिशननि सिङाव 100 साननि मावथांखि बिथांखिनि बाहागो महरै हानजाया बाक्सा RWDWM माइ समबाय समिति आरो 2 नं मध्यम बाक्सा BSS लिमिटेडनि गदामाव माइ मिलनि लुफुंनाय जायगाफोरखौबो नायगिदिंहैदोंमोन। बे मेलाव उफ्रा समबाय आफादफोरनि रेबथुमगिरि, बाक्सानि DRCS आरो बिटिआर सरकारनि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा बाहागो लादोंमोन। नेक्स्ट आपडेटआव दङ बिश्वनाथआव लुबाय थानाय न'नि इनजुर गोग्लैनायनि जाहोनाव गथ'नि जिउ खहा। मोनसे दुखुनांथाव जाथाय। गोदानै लुजानाय न'आव गेलेबाय थानाय समाव इनजुर गोग्लैनानै सासे 8 बोसोरनि गथ'नि जिउ खहा जायो। बे जाथाया बिश्वनाथनि आसाम-अरुणाचल सिमा खाथिनि बालिसां पुलिस थानानि सिङाव थानाय सेलायखाथि गामिनि पन्चायतआव जादोंमोन।
रिपर्टनि बायदियैब्ला थैनाय सन्दीप धनबर मुंनि सुबुङा गावनि बिमा-बिफा गैयैयाव न'आव हारसिङै गेलेगासिनो दंमोन जेब्ला बे जाथाया जादोंमोन। गथ'खौ थाबैनो देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो डाक्टारफोरा रोखा खालामदोंमोन दि बियो सिगांनिफ्रायनो रुंसारि जाखाबायमोन। मख'जाथाव दि खहा जानांनाय न'जों लोगोसे गासै पन्चायतनि न'फोरखौ प्रधान मन्त्रि आवास योजना (PMAY) नि सिङाव लुनाय जागासिनो दंमोन। सुलुंनि बायदिब्ला जेब्ला बे दुखुनांथाव जाथाया जादोंमोन अब्ला न'नि लुनायनि 90% खामानिया आबुं जाखाबायमोन। दा लुनाय न'खौ नायबिजिरनाय जागोन होनना खौरांआव मिथिनो मोननाय जादों। नेक्स्ट आपडेटआव दङ आसाम पुलिसआ ट्राकआव सिग्रोमनाय समाव 70 कार्टन गुबुन हादरारि जौ जब्द खालामदोंमोन। मैया काछार आबखारि बिफानआ आयेन बेरेखा गुबुन हादोरारि जौनि बेरेखायै मेघालयआव बानायनाय गोबां बिबांनि जौ जब्द खालामदों। सिखाव सुलुंनि बिथाखौ संदाननानै सिलचर आरो बरखलानि आबखारि बिफानआ आसाम-मेघालय सिमायाव थानाय जालालपुराव सिग्रोमनायनि गेजेरजों जौखौ जब्द खालामो। आबखारि बिफानआ गंसे ट्राकआव सिग्रोमनाय समाव 70 कार्टन गुबुन हादोरारि जौ जब्द खालामदोंमोन। आबखारि बिफानआ जालापुराव मुलि आरो हार्डवेर बेसादफोरनि सिङाव जौखौ जगायनाय समाव मेघालयनिफ्राय मिज'रामसिम जब्द खालामदोंमोन। आबखारि सामलायगिरि शान्तनु हाजरिकाया बुंदोंमोन दि जब्द खालामनाय जौनि हाथाइनि बेसेना 4 लाख रांसोमोन। आयेन बेरेखा जौजों लोगोसे ट्राकनिफ्राय बोखांनो हानाय मुलि आरो हार्डवेरनि बेसादफोरखौ जब्द खालामनाय जादोंमोन। ट्राकनि सालायगिरिखौ आयेन बेरेखा जौ फालांगि खालामनायनि दायाव खानाय जादोंमोन। हमजानाय गारि सालायगिरिनि मुंखौ सफियान आली होनना सिनायथि होदों। सफियाननि न'आ खाथिग्रानि तारापुराव होनना बुंनाय जादों। नेक्स्ट आपडेटआव दङ मन्त्रि श्री उरखावगोरा ब्रह्मआ चिरां जिल्लायाव रैखाथि बादा आरो हा खुरखानाय जायगाफोरखौ नायगिदिंहैदों। मैया 9 जुलाइ 2024 खालि मानगोनां हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल, सेरिकालचार, हा संरैखाथि आरो बड'लेण्डनि अनसाइ मन्थ्रि आरो चिरांनि गार्जेन मन्थ्रि श्री उरखावगोरा ब्रह्मआ कुंग्राजरा एम इ फरायसालि आरो 419 दलगाव एल पि फरायसालिनि रैखाथि बादाफोरखौ नायगिदिंहैयो। बिथाङा चिरां जिल्लानि बिजनी रेभिनिउ सार्कलनि सिङाव थानाय आमगुरि बाजार आरो नांगोलभाङायाव खुरखानाय जायगाफोरखौबो नायगिदिङो। गावनि दावबायनाय समाव बिथाङा बादानि खैदीफोरखौ रैखाथि राहाफोर आरो दैबानाजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरनि सोमोन्दै सावरायदोंमोन। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बादियैब्ला कक्राझार लकसभानि एमपि मानगोनां श्री जयन्त बसुमतारी, लोगोसे श्री अरुप चौधुरी, एसीएस, श्रीमती कृति चोप्रा, आईएएस, एसडीअ बिजनी, सार्कल अफिसार, बिजनी आरो गुबुन मावख'गिरिफोराबो बाहागो लादोंमोन। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय बादियैब्ला मैयानि दिनाव UPPL दोलोनि दैदेनगिरिफोरा दैबानाजों खहा जानांनाय नखरफोरनो 25,000 रांनि चेक गथायदोंमोन। नेक्स्ट आपडेटआव दङ बाक्सायाव आयेन बेरेखा फार्मासि होग्रा हमदों, 18,000 रांनि नोगोद रां जब्द। बाक्सा जिल्लानि पुलिस सामलायगिरि ईश्वर हाजरिकानि दैदेननायाव मोनसे हानजाया सिग्रोमनाय खालामो आरो माजलगावआव आसिफुल मेडिकेल मुङै सोलिबाय थानाय लाइसेन्स गैयै फार्मासिखौ होखारहरो। अपारेशननि फिथाय महरै 4 रोखोमनि जोबलांनाय मुलिफोर आरो नोगोद 18,000 रांजों लोगोसे 47 रोखोमनि मुलिफोर जब्द खालामनाय जादोंमोन। हरखाब सिग्रोमनायाव मिथिनो मोनो दि आसिफुल मेडिकेलआ गोबाव समनिफ्रायनो आयेन बेरेखायै खामानि मावगासिनो दंमोन, जाय रायजोआरि सावस्रिनि थाखाय मोनसे गिदिर खैफोद सोमजिहोदोंमोन। थि गनायथि आरो नायदिंनाय गैयाजासे सामलायजानाय आसिफुल मेडिकेलआव आयेन बेरेखा अपारेशनफोरा ओनसोलाव बेबादि फसंथानफोरखौ रैखाथि आरो गनायथिनि सायाव गोब्राब जिंगा सिखांदों। ड्राग इन्सपेक्टर ईश्वर हाजरिकाया खोथा होदोंमोन दि जुरान आली आहमेदनि बेरेखायै थि आयेनारि राहा लानाय जागोन। बिबानफोरा सुबुं समाजनि आरोबाव खहा जानायखौ होबथानो थाखाय आयेन बेरेखा फार्मासिफोरखौ होबथानो थिरांथा लादों। दिनैनि खौरांआ एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो।